खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। निकासि दखरा एबसुआ गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। कक्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव दै बाना, एमएलएनि न'आबो दै लोमदों। आसामनि 126 एमएलएनि समस्तियाव गंफा आदर्श बिद्यालय जाजोबगोन बुंदों गिबि मन्थ्रि। मणिपुरनि सा 23 एमएलएफोरा राजनाथ सिंह आरो निर्मला सीतारमणखौ लोगो हमहैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फरायसा फरायसुलिफोरखौ फरायनाय बिथिङाव आरोबाव गोख्रोंसिन खालामनाय आरो गोसो बोहोनाय थांखिजों निकासि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां फरायसाफोरखौ मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लायो। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव निकासि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रजेन दैमारिनि आफाद सामलायनायाव मोजाङैनो मोजां जानानै थाङो। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय निकासि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोर आरो एचएस आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लायो। बे बरायनाय हाबाफारियाव देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव 4, एचएस आर्ट्स आयदायाव 5, कमार्स आयदायाव 1 उथ्रिसार जानो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि नितु कुमार ब्रह्मआ। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि मिथिंगा बसुमतारी, निकासि दखरा एबसुनि बोसोनगिरिजों लोगोसे बिबानगिरिफोर निकासि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि ज्योतिष बसुमतारी, निकासि आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आरो निकासि ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। आफां आसामनि माखासे जिल्लायाव थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायलाय आथिखालाव कक्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव दै बानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। कक्राझार नोगोर, पकिराग्राम, दतमा, गसाइगाव, जारबारि गोबां ओनसोलाव दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैनानै थांनाय फैनाय हान्था मेलानि बिथिङाव गोबां हेंथा फैदों। सोनाब कक्राझार समस्तिनि एमएलए रबिराम नार्जारिनि न'आवबो दै लोमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। अदेबानि थांनाय बोसोरनि दैज्लाङाव फैनाय बाना समावबो एमएलए रबिराम नार्जारिनि न'आव दै लोमखांबायमोन। गौरां दैमानि दैया लोमसावनायाव कक्राझार नोगोराबो रैखा मोनाखै। अदेबानि बे दैबानाया अरायसम थाबाय थाया, अखा गैयाब्लानो गावनो गाव लासैनो रानलांफिनो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि फैगौ समाव आसामनि गंफ्रोमबो एमएलएनि समस्तियाव गंफायै आदर्श बिद्यालय लुफुंनाय जागोन। बे आदर्श बिद्यालयफोरखौ इंराजि बिजोंजों एबा सीबीएसई मडेलजों लानाय जागोन। लोगोसेनो बे आदर्श बिद्यालयाव स्मार्ट क्लासरुम, कम्पिउटार लेबरेटरी, साइन्स लेबरेटरी, लाइब्रेरी बेफोर गासैबो थाफाजोबगोन। समबारखालि गासै मोन 18 समस्तियाव बे आदर्श बिद्यालयफोरखौ बेखेवग्रोनाय जाबाय। दासिमाव गासै गं 55 मडेल स्कुल एबा आदर्श बिद्यालयखौ लुफुंजोब्बाय आरो आद्रा गं 77 आदर्श बिद्यालयफोरखौ लुगासिनो दं होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों। गुवाहाटीनि रंमहलाव गोदान आदर्श बिद्यालयखौ बेखेवनाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन गिबि मन्थ्रिया। बे सानखालिनो गासै गं 19 साहा बागाननि मडेल स्कुलखौबो बेखेवनाय जायो। समबारखालि सानसेनि गेजेरावनो रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगुआबो डिब्रुगड़ जिल्लानि पिटर सुब्बा, नाहरटली आरो रमाई टी स्टेटआव गासै गं3 गोदान आदर्श बिद्यालयखौ बेखेवनानै होयो। बेबायदिनो बरपेटा जिल्लानि सरबक समस्तिनि गबर्धनायाव आदर्श बिद्यालयखौ बेखेवनानै होदों मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। सनितपुरनि जामगुरियाव आदर्श बिद्यालयखौ बेखेवनानै होयो मन्थ्रि जगेन महना। मिरुनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह आरो राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणखौ आलादा आलादायै लोगो हमहैनानै आथिखालनि मणिपुरनि जेंनाखौ सावरायहैदों गासै सा 23 बीजेपी आरो एनपीपी दोलोनि एमएलएफोरा।
समबारखालिनि बिलिफाङाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहखौ लोगो हमहैनानै टिउरियाफोरनि बेरेखायै मणिपुराव अपारेशन खालामनायखौ दोनथ'नो मोना आरो कुकी टिउरियाफोरनि हेंथायै अपारेशना सोलिबाय थानांगौ होननानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहखौ खावलायहैदों। बेनि अनगायैबो मंगलबारखालि मोनाबिलिनि 6 रिंगायाव गासै 30 मणिपुरनि एमएलएफोरा राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणखौ लोगो हमहैनानै सावरायहैयो। आथिखालाव मणिपुरनि जेंनाफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। बेनिखायनो सोलिबाय थानाय मणिपुरनि जेंनाफोरखौ सुस्रांनोब्ला थोजासे जौगाखां आसनि लानानै फान्ड हरनांगौ होननानै खावलायहैदों राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणखौ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।